बिटिआर सरकारा गावसुंथा आफादफोरनो राङारि अनसुंथाइ होनायनि फारिलाइयाव मुं थालांनायखौ लानानै फिन खुद्रिसारदों लावख्रिगुरि गामिनि माखासे आइजोफोरा। इउपिपिएल सरकारा मोनफ्रोमबो गावसुंथा आफादफोरनो 75,000 रां अनसुंथाइ खोथा होनायखौ नेवसिदों नामा? बिटिआर सरकारा गावसुंथा आफादफोरनो 75,000 रां अनसुंथाइ होनायनि फारिलाइयाव मुं थालांनायखौ लानानै थांनाय 20 खालार सानखालि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामिनि माखासे गावसुंथा आफादनि आइजोफोरा गोख्रों खुद्रिसारदोंमोन। खुद्रिसारनायनि गेजेरजों मजाथि प्राइमारि इउपिपिएल दोलोनि नेहाथारि रहेस्वर बसुमतारी बिथाङाबो लावख्रिगुरि गामिनि गासै मोनबा गावसुंथा आफादनि गेजेराव मोनसेबो गावसुंथा आफादनि मुंखौ हराखै होनना आइजोफोरा गोख्रों अजद दैखांदोंमोन। लोगोसे रहेस्वर बसुमतारीया गावनि लावख्रिगुरि गामिनि रायजो राजाफोरनि थाखाय जेबो खामानि मावा होनना आइजोफोरनि सिगाङाव बुंथिदों होनना फोरमायदों होननानै खौरां बिजोङाव फोरमायदोंमोन आइजोफोरा। बेखौ लानानै मजाथि प्राइमारि इउपिपिएल दोलोनि नेहाथारि रहेस्वरा मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों आइजोफोरनि बुंनाय रावफोरा गासैबो नंखायजोब होनना खेंफोरथि होफिनदोंमोन। बे बाथ्राखौनो लानानै दिनै फिन खुद्रिखांफिनदों लावख्रिगुरि गामिनि गावसुंथा आफादनि माखासे आइजोफोरा। बिटिआर सरकारनि गावसुंथा आफादफोरनो होनाय राङारि अनसुंथाइखौ जेरै गुबुनफोरा मोनदों बेबादिनो लावख्रिगुरि गामिनि आइजोफोराबो मोननो लुबैदों आरो बे अनसुंथाइखौ गुबुनफोरा जेरै मोनदों बेबादिनो गावसोरबो मोननांगौ होनना सरकारनिसिम दाबि दैखांदों। लोगोसे बे रांखौ मोनाब्ला फैगौ समाव बिसायख'थियाव बे सरकारखौ जेबो मदद होआ होनना रोखा बुंथिदों माखासे आइजोफोरा। आरो 4 नं जमदुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि सिङाव थानाय मजाथि प्राइमारिनि गाहाय नेहाथारि रहेस्वर बसुमतारीखौ प्राइमारिनि नेहाथारि बिबाननिफ्राय थाबैनो बोख्लायनांगौ होनना इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम खावलायहरदों गावसुंथा आफादनि मावथि बिथांमोना। आङो सिगाङाव बयनिसिमबो मिडियानि गेजेरजों बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। दानो आङो अरुण'दयनि बिसय फंनैसो बुंनो गसंबाय। दानो जोङो मिथिनो मोन्दों गोबांथार आइजोफ्रानो अरुण'दय स्किमखौ मोननानै दङ, नाथाय जोङो दासिमबो मोनाखै। गोबांथार बेबायदिनो जोङो थांनाय समफोराव मावदोंमोनब्लाबो जोङो हरफास्लाबनो मोनैयाव जोङो थालांदों। बिनि थाखायनो दा गोदान जागासिनो दं होननायखाय जोङो गोबां आसायै दङ। गोबांथार जोंबो हारिनि थाखाय मावबोदोंमोन। गोबांथार मिटिंफोराव जोङो थाङोमोन। 2 बोसोर 3 बोसोरनि फिसाफोरखौ गालां गालां जोङो मिटिंफोराव थांदोंमोन। दिनै जोङो बे थांनायनि परिश्रमखौ जोङो दाबो सोरखारनिफ्राय जोङो अनसुंथाइ मोननो हायाखै। गोबांथार जोंनि गामिफ्राव बेबायदिनो इलेक्सननि सिगां मिटिंफोर जाफैदोंमोन। बेयावबो जोङो फिसा उन्दैफोरखौ लानानैब्लाबो मावै दाङै जोङो रायजोफोरखौ जोङो खुसि खालामहरदों। गोबांथार जयेन जाफैनाय मानसिफोरखौ जोङो सङै खावै जाहोहरदों। दिनै जोङो बे समाव गोबांथार मावख्रुबनायफोरजों जोङो हारिजों नांदोंमोनब्लाबो जोङो दासिमबो बे अरुण'दय स्किमफोरखौ मोननो हायाखै। जाहाथे नोंथांमोना सारमोना जोंखौ बे लावख्रिगुरिनि सिङाव थानाय आइजोफोरखौ जेन' नायसनहरो। जेब्ला जोङो ओंखाम संनायफोराव जोङो गोलोमदै गसरला गसरलिब्लाबो गोलोमफबनाय देहाफोरखौ लानानैब्लाबो जोङो मावनानै जाहोदोंमोन। बे समाव सासे सानै लिडारफ्रा जोंनि खाथियाव फैयोमोन। दे नोंसोरनि मावनायखौनो जों जालांगोन, जोंखौ खुसि खालाम, बेबायदि बुङोमोन। जेब्लानाखि जोंनि इलेक्सना देरहानानै थाङो अब्ला जोङो नोंसिनि सेल्फ हेल्प ग्रुपआव थानायफोरखौ जोङो नोंसोरखौनो नायसंग्रोथारगोन। बेबायदि बाथ्राखौबो जोंनो खोन्थादों बा बुंदों। बेखौ गोसोखांनानै जोङो मोननि हिसाबै जोङो दुखु मोनो। जाहाथे जोंनि थालांनाय जे मोननो गोनां अरुण'दय स्किमफोरखौ जोंबो मोननो हायो। नाथाय जोङो गोबांथार मासनि गेजेरजोंनो मास सफैब्लानो जोंहा कारेन्ट बिल होनांगौ जायो आरो फिसाफ्राबो देरबोबाय। जाहाथे बिसोरनि फरायनायावबो जोङो गांसे खाथाब्लाबो गंसे दफेनब्लाबो जों बायना होनो गोनां जायो। दिनै जोङो बिसोरखौनो जोङो गुरैयै खावलायहरो। जेरैबायदि जोंनि प्राइमारि नेहाथारिया बुंदों अरुण'दय स्किमखौ जोङो आङो मावनानै होदों होननानै बेबायदि बुंदों। नाथाय 50 जन 60 जन
मोननो होननानै बुंदों नाथाय बेबायदि नङा एसेल'नो 28 जनसिमल' जागोन मोनग्राफ्रा बेबायदिनो आरो जोङो दाबो मोननो हायाखै आसायाव दङ मोननो थाखाय जोंबो बेबायदि फ्रि स्किमफोरखौ जोङो गोदान एप्लाइ खालामनाय समावबो डकुमेन्टसफोरखौहाय जोङो हांसो जोङो गोजानाव डकुमेन्टसफोरखौ लायनोबो गोनां जादों फिसाफोरखौ लानानै जोङो थाबायनोबो हाया गोबां लेन्ड हल्डिंनो सार्टिफाइ लेखानो बायदिसिना नांगौ जानायाव जोङो टट' भारा लानानैब्लाबो थांदों आरो मावनो होफैदों आरो नांगौ बायदि थाइसे थाइनै चेयारमेननो हरनो नांगौ होनदों थाखा फैसा जोङो बेखौबो गोसो खुसियैनो हरनाय जादों खामानिल' जाथोंसै होननानै आरो थायै थानानै सोरबा सासे ओंखारदों बेबो थाखा एसे नांगौ होननानै बुंदों जों बेनोबो होदों गोसो खुसियैनो अब्लाबो जों दासिमबो मोननो हायाखै আমি জমদুৱাৰ সমষ্টিৰ আৰু মৌজাতি BCDC এৰিয়াত আণ্ডাৰত থকা হয় লাখৰিগুৰি বুলি কয় আমাৰ এইটো তাৰপিছত ঘটনাটো হৈছে কিবা যোৱা 20 তাৰিখত আমি 19 তাৰিখত কিবাৰ ওচৰত যোৱা হৈছিলে চেয়াৰমেনৰ ওচৰত তাত আমি খবৰ পাইছিলোঁ যে কিবা সেল্ফ হেল্পৰ যোগেদি মানে চৰকাৰৰ ফালৰ পৰা অনুদান দিছে ৭৫,০০০ টকা কৰি গ্ৰুপত সেই উপলক্ষে আমি তেওঁৰ ওচৰত গৈছিলোঁ খবৰটো সঁচা নে মিছা জানিবৰ কাৰণে কিন্তু কথাটো সঁচা বুলি গম পাইছোঁ তাৰপিছত আমি খবৰটো সঁচা বুলি গম পোৱা তেতিয়া আমি কৈছোঁ আমিতো পোৱা নাই কেনেকৈ পোৱা নাই এইটো কথাটোতো আমি নাজানো বুলি কওঁতে মানে তেতিয়া চেয়াৰমেনে ক'লে যে এইটো খবৰটো আমি আপোনালোকৰ প্ৰাইমাৰীৰ যিজন কিবা সেক্ৰেটাৰী আছে প্ৰেচিডেণ্ট সেক্ৰেটাৰী আছে সিহঁতে মই জনাই দিছিলোঁ আমাৰ গাঁৱৰ কিবা মানুহজন হ'ল ৰহেশ্বৰ পচমথাৰী মানুহজন তেওঁ সেক্ৰেটাৰী হয় তেওঁক জনাইছে বুলি কৈছে কিন্তু তেওঁক জনাইছে কিন্তু তেওঁ আমাক জনোৱা নাই আমি খবৰ পোৱা নাই তাৰপিছত সেই খবৰৰ কাৰণে আমি পিছদিনাখন তেওঁৰ ঘৰলৈ গৈছিলোঁ সন্ধিয়া সময়ত তেওঁৰ ঘৰত গৈ পেলাই তেওঁক সোধ-পোছ কৰোঁতে তেতিয়া তেওঁ কোৱা মতে মই অলপমান পিছ পৰিছিলোঁ যোৱাটো অকণমান যিটো সময়ত মই গৈ পাইছোঁ সেই সময়ত তেওঁ কোৱাটো মই শুনিছোঁ যে এই কামখিনি মই আপোনালোকক জনোৱা নাই আৰু আগতো জনোৱা নাই আৰু ভৱিষ্যতো মই নজনাওঁ এনেকুৱা কিবা কৈছে তেওঁ তাৰপিছত কৈছে মই গাঁৱৰ মানুহৰ লগত মোৰ অকণমান দুখ আছে সেইটোৰ কাৰণে মই জনোৱা নাই আৰু ভৱিষ্যতো মই কেতিয়াও নজনাওঁ এনেকুৱা বুলি কৈ পেলাই কৈছে তেওঁ যদি তেওঁ নজনায় তেনে তেওঁ সমাজৰ কাৰণে যিটো কাম কৰিবৰ কাৰণে আগবাঢ়িছে তেওঁ কিয় আগবাঢ়িলে নহ'লে সমাজৰ কাৰোবাৰ সৈতে যদি কিবা অকণমান ভুল হয় সেইটো ধৰি ৰখা কথা নহয় আপুনি ৰাইজৰ কাৰণে কাম কৰিব ওলাইছে যেতিয়া কৰিব লাগে আমাৰ হিচাপত সেয়া গ'ল তাৰপিছত আকৌ তেওঁ যোৱাকালি তেওঁ আকৌ এনেকৈ ৰিপৰ্টাৰ মাতি পেলাই তেওঁ ক'লে যে আমি তেওঁক ঠগিছোঁ বুলি ক'লে আমি তেওঁকতো ঠগিবলৈ যোৱা নাই এজন মানুহে ঠগিব পাৰে কিন্তু আমি ইমানজন গ্ৰুপত থকা মানুহে তেওঁক ঠগিবলৈ যাম নেকি আমি খবৰ নোপোৱাকৈ কাৰো ওপৰত আঙুলিয়াব নোৱাৰোঁ নহয় এইটো কোনো মানুহ তেনেকৈ অধিকাৰ হেৰি নাই যে নজনাকৈ যিকোনো কথাত মানুহক দায় লগাব নোৱাৰে আমি তেওঁক দায় দিবলৈ কিবা তেওঁক দুখ দি মানে কিবা ক'লোঁ বুলি কৈছে তেওঁ আমি মিছা কথা ক'লোঁ বুলি কৈছে কিন্তু আমি মিছা কথা কোৱা নাই যিটো সত্য যিটো আমি শুনিছোঁ তেওঁৰ ওচৰত কৈছিলোঁ কিন্তু তেওঁ আমাক আমি মিছা কথা কৈছোঁ বুলি তেওঁ যোৱাকালি ৰিপৰ্টাৰবিলাকৰ ওচৰত তেওঁ তেনেকৈ কথা কৈছে আমাৰ দাবীটো আছে আমি যিটো নেকি সেল্ফ হেল্পক যিটো নেকি অনুদান টকাটো দিয়া হৈছে আমি ইচ্ছা কৰোঁ যে সেই টকাটো যেন আমিও পাবলৈ অধিকাৰ আছে আমাৰো আৰু আমি পাব বিচাৰোঁ কিমান আমাৰ গাঁৱত 5টা গ্ৰুপ আছে 5টা গ্ৰুপো পোৱা নাই আৰু অন্য গ্ৰামৰ মানুহবিলাকে 10টা গ্ৰুপ আছে 12টা গ্ৰুপ আছে সিহঁতে কেনেকৈ পালে আৰু আমাৰ ইয়াত তেওঁ কোৱা মতে যে ওপৰৰ পৰা আমাক অৰ্ডাৰ দিছে 4টা কিবা গ্ৰুপত দিব লাগে বুলি ওপৰৰ পৰা অৰ্ডাৰ দিয়াৰ কাৰণে সিহঁতে বোলে 4টা গ্ৰুপত অৰ্ডাৰ কিবা 4টা গ্ৰুপক কামটো কৰাই দিছে কিন্তু 8টা গ্ৰুপৰ হৈছে আছে বুলি আমি শুনামতে 8টা গ্ৰুপৰ যদি আছে আৰু 4টা কেনেকৈ নোহোৱা হ'ল
4টা কৰা দিছে আৰু 4টাটো পাব লাগিছিলে কিন্তু আমাৰ গাঁৱত 5টা গ্ৰুপ থকাৰ পিছতো এটা গ্ৰুপও পোৱা নাই কিন্তু আমাৰ ওচৰত আৰু এটা গাঁও অকমান লগ লাগি আছে আলীনগৰ বুলি কয় সিহঁতে পাইছে সিহঁতে পাইছে লোকে পায় কিন্তু আমি নাপাও কেনেকে আমাৰ কাৰণ এও ভালকে কাম কৰা নাই এও ভালকে কাম কৰালে পালো হয় আৰু এটা কথা কি তেওঁৰ ঘৈণেক নাই তেওঁৰ ঘৈণেক যদি ইয়াত সেলফ হেল্পত যদি থকা হয় আজি গোটেই গাঁৱৰ মানুহে পালে হয় তেওঁ নাই যেতিয়া হেতুটোৰ কাৰণে তেওঁ ক'বলৈ মানে হেৰি কৰা নাই আমি ইচ্ছা কৰো সবে ৰাইজে আমি পাব লাগে এই টকাটো যেন আমাক দি পেলাই আমাক কি কৰে বুলি আমি ইচ্ছা কৰো আৰু যদি নিদিয়ে তেনেহলে আমি ইলেকশনো আহি আছে আমি হেখিনিও আমি চিন্তা কৰিম আমি গোটেই খুপাই ইউপিপিএলৰে মানুহ হয় আৰু তেওঁ ইউপিপিএলৰে হয় যিটো নেকি সেক্ৰেটাৰী আছে তেওঁ ইউপিপিএলৰ হয় কিন্তু ইউপিপিএলৰ হৈ পেলাই এনেকা কৰিব নালাগে কিন্তু আমিও ইউপিপিএলৰ হয় আমি পিছলৈ যেতিয়া আমাৰ ইলেকশন হ'বলগীয়া আছে এইটো সময়ত আমিও চিন্তা কৰিম তেতিয়া কি কৰিব লাগে নালাগে সেইখিনি আৰু মোৰ ক'বলগীয়া जाथि बिसिडिसिनि सिङाव थानाय जोंनि लाख्रिगुरि गामि बेबायदिनो जोङो थांनाय बिस्थिबारहालागै जोङो जे मिडियाखौ हांख्रायनानै जोङो मिडियायाव बुंदोंमोन नाथाय बे मिडियानि बुंनाय बिसयफोरखौ मिडियानि गेजेरजों जोंनि बुंनाय बिसयफोरखौ मैया जाय बिथांनि थाखाय जोङो बेबायदिनो जोङो सिखांदोंमोन बिथाङा मिडियानि गेजेरजों बुंफिनदों बिनिखायनो जोङो दिनै आरोबाव फिन खेबसेबाव जोङो नैबे मिडियायाव जोङो आरोबाव गसंनो फैफिननो जोङो गोनां जाबावबाय दा जोंनि बेबायदिनो जोंनि जे जोंनि नैबे लाख्रिगुरि गामियाव सेल्फ हेल्प ग्रुप मोनबा दङ बे ग्रुप मोनबानि गेजेरावबो मोनसेबो जोंहा बेबायदिनो जे अनसुंथाइनि मोनसेबो जोंहा फैयैखाय जोङो गोबां बेबायदिनो आइजोफोरा सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा इनायनो जोङो दुखु मोनदों आरो बियो बुंदों जे रहिसर बसुमतारिया बुंदों आङो रायजोनि थाखाय गामिनि थाखाय आङो दाबो मावा आं उनावबो मावनाय नङा होननानै बुंदों अब्ला बियो बेबायदि बुङोब्ला रायजोनि थाखाय गामिनि थाखाय जुदि बियो गामियाव गोग्लैसोनानै थानाय बिमा बिफा बिदा फंबायफोरखौ बियो सासे लिडार जानानै बियो नायसनाब्ला बियो खनसायाब्ला नायसननानै बियो सुबिदा होआब्ला दिनै जोङो बे दैदेनगिरिखौ जोङो मानो जोङो फसंनो जोङो मानो दोननो बिनिखायनो दिनैनि मिडियानि गेजेरजों जोङो बेखौनो खावलायदों जोंनि जे बिटिआर सरकारनि गोजौ लेभेलाव थाग्रा जाय बिथांमोन सारमोन दिनै आरो गाबोननि गेजेरावनो जोङो बे रहिसर बसुमतारिखौ बे पदनिफ्राय जोङो बोख्लायनांगौ दिनै जोङो बेखौनो खावलायनाय थाबाय समाव आङो बाव गसंनो मोननायजों लोगोसे आङो गोजोननाय लाग्रोयो सिगाङाव आरो आङो फार्स्टनिफ्राय आं बुंगोन जोङो सिगाङावहाय जोङो थांदोंमोन जोङो बे सिगाङावहाय जोङो सराइबिलावहाय जोङो चेयारमेनाव थांग्रोदों चेयारमेनाव थांनानै चेयारमेनजों जों मोजां गाज्रि रायलायदों ओमफ्राय चेयारमेना गावनि हातआव गैया होननानै बुंहरदों ओमफ्राय बेजों लोगोसे जोङो मोजां गाज्रि रायलायनानै जों ओंखारबोफिननानै जोङो बेबादिनो जों लामा ससे फैनानै जोङो आरोबाव फिन बिनि प्रेसिडेन्टनि न'आव फैदों जोङो लामायाव लोगो मोनदों लामायाव लोगो मोननानै जोङो मोजाङैनो रायलायदों आरो मोजाङै खिन्थादों बियो आरो खिन्थानानै जोंनि जे गामिनि बे जोंनि रहिसर बसुमतारी बियो जोंखौहाय जों मोजाङै मोजां थांदों जोङो सान्थि भाबै थांदों जोङो गाज्रि गोसो लानानै थाङाखै बेनाव ओमफ्राय जोङो बेनाव थांनानै जोङो सिथ्ला गंसे बन जाबनानै दोननायाव जोङो द्राय जिरायहैनानै जोङो बेनाव मोजां गाज्रि सोंदों मोजां गाज्रि सोंनायाव बियो बुंदों आङो गामिनि मानसिया आंखौ सैया बिनिखायनो आं गामिनि खामानि मोनसेबो मावनानै होआ होननानै बुंदों बियो आरो आं मावा आं जोबजासिनै आं मावनानै होआ होननानै बुंदों बे समाव होमब्ला बियो मानि थाखाय जोंनो बे सेल्फ ग्रुपनि खामानिफोरखौ मावनानै होआब्ला जोंनि मोनथायफोरखौ बियो मोनहोनो नागिराब्ला होमब्ला जोङो बेखौ मानि थाखाय जोङो बेयाव जोङो बे खामानिखौ जोङो मानो मावहोनो जों मानि थाखाय बेनो बिबान होबावनो बिनिखायनो दिनै आरो गाबोननो बेखौ बे रहिसर बसुमतारिखौ बियो दाननांगौ गुदियावनो दाननानै जोंखौहाय एकदम जोंखौ गोख्रों लामायाव बियो दोननो नागिराखै बिनिखायनो आंनि गोसो बादिब्लाबो आङो बे दिनैनि जोंनि साहानि खोलानि ग्रुप जानानै जोंनि बे लांगोनायाव गसंफैनानै जोंनि दिनैनि मेलाखौ बे जाफुंहोनायाव
जोङो बे अनुदानफोरखौ मोनोब्ला जोंबो न'खर संसार जानायाव हौवाबो मावो फिसायबो मावो जोङो दिनै बिसि फिसा जोङो मावब्लाबो जोङो दिनै उखैजा गांजा जोङो मावनानै बे रेन दासिफोरखौ जोङो सुख'गासिनो दङ जोंनि लानाय रेनफोरखौ दिनै बे रेनफोरखौ सुख'योब्ला जोंहा दिनै जानायाव लोंनायाव जोंहा गोबां अभाब जायो जोंहा बे अभाब जानायफोराव जोंखौ सुफुंनो सोर दं होनबा दिनै गामियाव लिडार थानानैबो जोंखौ लिडारफ्रा जोंखौ नायस'नाब्ला आरो जोंहा दिनै आङो बाव गसंनाया बेनो आङो दिनै बे न'खरनि बे गामिनि आंनो दुखुथियासिन दिनै दुखुथियाफोरखौबो नायस'ना दिनै सासे सानै गावसिनि लोगो लेबाफोरखौबो नायस'ना होमब्ला दिनै गोरिब गुन्द्राफोरखौ नायस'ना दिनै गामिनि मानसिफोरजोंबो लोगो लेबा गैया बियो दिनै मानो बियो जोंखौ बुंनानैबो आरो बुङाखै होननानै आरो मानो थगायबावखो बेलाय लाजियाखिसै नामा बेलाय हो लाजिनो मोनाखिसै नामा बेलाय हो जोंखौ थगायनो जोङो मा बुङैया बेखौ हो सासे मानसिया बे सासे मानसिनि थाखाय जोङो बे देरसिन नामा हो दिनै जोंनि महिलाफ्रा देरसिन ना बे हारसिं देरसिन बिनिखायनो जोङो हाजासे जोबजासे जोङो खामानिफोरखौ मावलांनो जों सेस्था खालामगोन जोङो उनफिननाय नङा नाथाय